Welcome back to our relation logofer. So दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों 4.4 नि 2 निफ्राय सावरायगोन. So नैबे 4.4 नि लास्ट पार्ट जागोन. नोंथांमोना जुदि माबाफोर कुइसन नै चैप्टारनि सोंनो दङब्ला सिम्पली सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सनि थ्रुजों आरो WhatsApp ग्रुपआवबो जइन जानानै नोंथांमोना सोंहरनो हागोन. आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय. बेबादि क्लास 10 नि सल्युशनफोरखौ जुदि नोंथांमोना नांगौब्ला आरो नोंथांमोना जुदि चैप्टारनि प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला सिम्पली प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय. ज' गोबाव खालामलासिनो स्टार्ट खालामदोंसै. कुइसनखौ आं दिन्थिना होनाय जाबायनिया मा रोंनाय गायाव होनाय मोनफ्रोमबो जौगानाय समानथायफोरनि थाखाय k नि मानखौ दिहुन जुदि बिसोरहा मोननै समान नंगुबै रोदा थायो. a1 होदों 2x स्क्वायर प्लस kx प्लस 3 इक्वल टू 0 इनिफ्राय 2 होदों kx x माइनस 2 प्लस 6 इक्वल टू 0. दा जों बेखौ जोङो k नि मानखौ दिहुननो होदों. दा बेखौ खालामनो थांनायनि आगोलावनो मोनसे मिथिनांगोन जे जों बेखौ एक्चुअली प्रिभियास क्लासनि पार्टफोरावबो जों सोलोंदोंमोन बा नोंथांमोना गोसोआव दङना गैया मिथिला आं. अब्लाबो आं एसे गोसोखांफिनसै आरोना जोङो एक्सारसाइज माने मा 4.4 नि कुइसन नाम्बार 2 नि 1 नाम्बारखौ जोङो प्रिभियास क्लासाव बानायखानाय जादों. नाय जोङो मोनसे मा होनदों जौगानाय समानथायनि जुदि जोङो रोदा दिहुननांगौब्ला जों रोदा माला थागोन रोदा जों माला मोनगोन जेब्ला b स्क्वायर माइनस 4ac नि माना जेब्ला 0 निख्रुइ गिदिर जागोन बा 0 निख्रुइ गिदिर आरो समान जागोन अब्ला जोंनिया मा जागोन मोननै रोदा मोनगोन आरोना. बिनिफ्राय आरो जुदि जोंनिया b स्क्वायर माइनस 4ac नि माना जुदि 0 निख्रुइ उन्दै जायोब्ला माने b स्क्वायर माइनस 4ac नि माना जुदि 0 निख्रुइ उन्दै जायोब्ला माने नैनि माना जुदि जेनेबा माइनस 2 माइनस 3 माइनस 4 माने नैखिना जुदि 0 नि नैबायदि नैबेथ' 0 नि उन्दै बेबायदि जायोब्ला जोंना बै जौगानाय समानथाया मा थाफुङा एबा रोदा मोननाय नङा. स' जौगानाय समानथायनि जेनेरेल फर्मुलाया मा जोंनिया जौगानाय समानथायनि जेनेरेल फर्मुलाया जाबाय ax स्क्वायर प्लस bx प्लस c इक्वल टू 0. स' नैबे a नैबे b नैबे c थामहिनबा जुदि जोङो एग्जाम्पल बायदि लायोबा हमना ला नैबे 7x स्क्वायर प्लस 6x माइनस 5 इक्वल टू 0 होबाय आरोना जायखिजाया हमबाय आरोना. दानियाव a आ 7 b आ 6 c आ मा जागोन c आ माइनस 5 जागोन. बेयाव माइनस दङ ना बेयाव जोंना जेनेरेल फर्मुला प्लास दङ बिनिखाय जोंनिया नियाव मा जागोन माइनस 5 जागोन. आरो नाय 2 नाम्बाराव जोंनिया मा होनदों कन्डिशना होदों मोननै समान नंगुबै रोदा आरो समान नंगुबै माने रोदाफोरा मोननैबो समान जागोन जेब्ला जोंनिया b स्क्वायर माइनस 4ac इक्वल टू 0 जायो. नै कन्डिशना जुदि सेटिसफाइड जायोबासो जोंनिया मा जायो जायखिजाया समानथाय जौगानाय समानथाया समान मोननै रोदा थायो. स' दा जोंना 2 नाम्बाराव जोङो नै मोनसे कन्डिशनखौ लानानैनो जोङो मावफुंथायखौ दिहुननो नांगोन. दा नाय फार्स्ट वान होदो जोंनिया 2x स्क्वायर प्लस kx प्लस 3 इक्वल टू 0 बेबायदि होदों क्लियार. दा बेवहाय a नि माना बेसेबां a नि माना 2 b इक्वल टू बेसेबां b नि माना k c इक्वल टू बेसेबां c नि माना 3 बिखिनाथ' नोंथांमोना सिलेक्ट खालामथ' रोंखागौ. नै आं दानो एसे बुजायनानै होखाबाय आरो सिगांनि भिडिअफोरावबो जोङो बेखौ सावरायखाबोदों. दा नाय एकर्डिं टू कुइसन एबा सोंथि बायदियै जोंनिया मा जागोन b स्क्वायर माइनस 4ac इक्वल टू 0 नैबे सोंथि बायदि डाइरेक्ट बेबायदि लिरनो हागोन मानोना जोंनिया मा होखादों बियो k नि मानखौ दिहुन जुदि बिसोरहा मोननै समान नंगुबै रोदा थायो समान मोननै रोदा थायो आरो समानबा जोंनिया कन्डिशना बेनो जाखाथारो. दाना मानफोरखौ फज' b नि माना बेसेबां k स्क्वायर होबाय 4 होबाय a नि माना 2 c नि माना 3 इक्वल टू 0 इमप्लाइज दैट k स्क्वायर माइनस 4 टू 8 8 3 जों 24 इक्वल टू 0. सो इमप्लाइज दैट k स्क्वायर टू बिखौ इथिलांबाय 24 जाबाय. दाना k इक्वल टू मा जागोन प्लस माइनस रुट ओभार 24 जोंना दा k नि माना मा जागोन प्लस माइनस रुट ओभार 24 आरो जों 24 खौ जोङो उन्दै खालामना माने सेफायनाबो लिरनो गोसोब्ला हागोन
आरो लिरनो गोसो गैयाबा बेबायदिनो दोनबानो जाबाय नैबायदिबो खालामना दोननो हागोन जों मा खालामनो हायो 4 सानजाब 6 बेबायदि लिरनो हायो 4 सानजाब 6 बेसेबां मोनगोन 24 खौनो मोनगोन आरो दा 4 खौ 2 स्क्वायर खालामना होबा जों बायजोआव दिहुननो हागोन होमबा जों मा जागोन प्लास माइनास 2 रुट ओभार 6 नैबायदि जों लिरनो हायो प्लास माइनास 2 रुट ओभार 6 दा जों गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ खालामखानोसै सेकेन्ड नाम्बाराव दङ जोंनिया एखे आरोना कन्डिशना एखेयानो जागोन 2 नाम्बाराव दङ जोंनिया kx x minus 2 plus 6 equal to 0 दा बेखौ जों एसे सेफायना लानांगोन दा सानजाबदो 2 खौ 2 दो सानजाब 2 जों 2 खौ बेजों बेखौ सानजाब दा kx स्क्वायर बिदिं बेखौ सानजाबा ओमफ्राय kx जों 2 सानजाबा मा जागोन 2 kx plus 6 equal to 0 दा हियर बेवहाय a equal to बेसेबां a equal to k नैया नैबे a बिनिफ्राय b equal to मा b equal to नैया माइनास नैखिना माइनास 2k माइनास 2k बिनिफ्राय c equal to बेसेबां c equal to जोंना जाबाय 6 दा जोंना according to question दानि बायदि नैनि उनाव बिथिं लिरो आं जायगा थोसला according to question मा जायो जोंनिया b square minus 4ac equal to 0 आरो नै कन्डिशनखौ आं बुजायना होखानाय जाबाय मानो जायो जोंनिया जिहेतु जोंनिया रोदाफोरा समान बिनिखायनो जों बेबायदि कन्डिशनखौ बाहायनो हायो सो इमप्लाइज दैट दा b नि माना बेसेबां b नि माना माइनास 2k होल स्क्वायर माइनास 4 a नि माना बेसेबां a नि माना k इनिफ्राय सरि इनटु c नि माना 6 इक्वल टू 0 इमप्लाइज दैट निखौ दा सानजाबा मा जागोन मोननै स्क्वायर दङ नालाय माइनास माइनास प्लास जागोन आरो नैया 4 जागोन ओमफ्राय k स्क्वायर माइनास 4 जों 6 जों बेसेबां 24 k इक्वल टू 0 तो दा नै बेवहाय जोङो 4 खौ कमन लाबा 4 खौ जों कमन लानानै नैबायदि खालामनो हायो जोङो नोंथांमोना बेबायदि खालामनो हागोन आरोना इक्वल टू 0 implies that ओमफ्राय k स्क्वायर माइनास 6k इक्वल टू 0/4 माने 0 जागोन तो बेबायदि मोनबाय दा बिनि उनावहाय नैखौ आं कमन लाना दोनसै नैखौ दा k कमन लाबाय आं k मा k माइनास 6 इक्वल टू 0 जों बेबायदि मोनबाय नालाय मानो होनबानो मोननैयावबो k दङ नालाय k खौ जों सिगाङाव मोनसे लाना फैबाय बेनिफ्राय मा थागोन नैयाव मोननैनिफ्राय मोनसे थाबाय बेनिफ्राय नैयाव मा 6k निफ्राय k लाबा सिगाङाव मा थागोन अनलि 6 थागोन दा बिनिफ्राय जों माबादो आरोना एबार खालामदो पेजा नैबेनो खालामना होनसै आं नायदो बेनिफ्राय खालामनोसै सिं दा बेयाव मा मोनखो जोङो k माइनास therefore k इक्वल टू 6 निफ्राय k माइनास 6 इक्वल टू 0 सो इमप्लाइज दैट k इक्वल टू 6 सो दा जों मा मोनखो k इक्वल टू 6 मोनबाय नाय दा बेवहाय जोंना k इक्वल टू 0 k इक्वल टू 6 मोनदोंमोन नाथाय जोंना k इक्वल टू 0 खौ जोङो बेवहाय लानो हानाय नङा मानो लानो हानाय नङा जुदि नोंथांमोना रिजनखौ जुदि बुंनो थाङोब्ला नेवनाय जुदि k नि माना जुदि 0 जायोब्ला k नि माना 0 जायोब्ला नै x स्क्वायरा जोंनिया मा जालांगोन लाथिख' जालांगोन सो बेनिखायनो जोङो नै 0 खौ जोङो लानो हाया आरो नैबे k नि माना 0 जाबा नै x स्क्वायरानो गैया जागोन अब्ला जोंना x स्क्वायरानो गैया जायोब्ला नैबे जोंनिया जौगानाय समानथाय जाहैनाय नङा जोंना जौगानाय समानथाय जानांगौब्ला x स्क्वायरखौ जोंनो नांखाथारगोन सो बेनिखायनो जोंनि k नि माना जोंनिया नैबे जानो हाया जोंनिया मोननै जुदि समान मोननै रोदा थायोब्लाबो जोंनिया 6 मोननायानो जागोन अब्लाबो जोंनिया 0आ जानो हाया सो देयरफॉर k does not equal to 0 निफ्राय k equal to बेसेबां 6 k नि माना does not equal to 0 आरो k नि माना जा मा मोनखो 6 मोनबाय आरो नोंसोरबा जुदि नोंथांमोनखौ सोङोब्ला k नि माना 0 मानो जानो हाया होनना बुङोब्ला नै आं बुजायखानानै होबाय मानोना k नि मानखौ 0 फज'नाय लोगो लोगोनो जोंनिया x स्क्वायरा गैया जालांगोन बिनिखायनो जोङो k नि मानखौ 0 लानो हाया गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै कुइसनखौ आं दिन्थिनानै जाबायनिया मोनसे आयतारि थाइजौनि बागाननि महर दानो हागौना जायनि लावथाया बेनि गुवारनि 2 फान जायो आरो दब्लायथिया 800 मिटार स्क्वायर जायो जुदि बेबायदि जायो बेनि लावथाय आरो गुवारखौ दिहुन स' जोङो बेबायदि जायोना जाया माने
दिहुननो हायो ना हाया बेखौ जों नायग्रोमदो आरोना बेबायदि आयतारि थाइजौनि आयतारि महर थानो हायो ना हाया बेबायदि जोंखौ दिहुनहोदों आं एसे डायग्राम आखिना बुजायनोसै नाय मोनसे जोंनिया आयत महरनि थाइजौ होनदों आरोना आयत मानेथ' मिथिया नोंथांमोना नैबे हमना ला ए बि सि डि लायोब्ला जुदि नैखौ जोङो मा होनदों कन्डिसन होदो बेयाव थाइजौनि बागाननि महरनि दानो हागौ जायनि लावथाया बिनि गुवारनिख्रुइ गुवारखौ जुदि जोङो एक्स लायोबा नैबे गुवार नैखौ जुदि एक्स लायोबा जोंनि लावथाया मा जागोन एकर्डिं टु कुइसन लावथाया जागोन जोंनिया 2x माने लावथाया माने 2x जागोन मानोना कुइसनाव होदों जे जोंनिया बै लावथाया गुवारनिख्रुइ 2 फान होनना बुंदों माने लावथाया बिनि गुवारनि 2 फान जायो स' अबभियासलि होमबा नै गुवारा जुदि x जायोबा लावथाया मा जागोन जोंनिया 2x जाहैगोन स' बेबायदिनो हमसै खालामदिनोसै आरोना बेबायदिनो एक्सारसाइज 4.4 नि कुइसन नाम्बार 3 हमबाय आयतारि थाइजौनि लेंथ माने गुवार ब्रेड गुवार इक्वल टू एक्स देयरफॉर गुवार आरो मा लावथाय देयरफॉर लावथाय इक्वल टू मा जागोन लावथाया जागोन 2x एकॉर्डिंग टू क्वेश्चन बायदि हा लोगोफोर बेयो देयरफॉर लावथाया मा जागोन जोंनिया लावथाया जागोन 2x देयरफॉर आयतारि थाइजौनि दब्लायथि आयतारि दब्लायथि इक्वल टू बेसेबां नायदों जोंनिया 800 मीटर स्क्वायर दब्लायथि बेसेबां नायदों 800 मीटर स्क्वायर दा जों नाय आयतारि दब्लायथिनि फर्मुलाया मा जोंनिया दब्लायथि इक्वल टू एरिया इक्वल टू दब्लायथि माने इंलिश एरियानो एरिया इक्वल टू लेंथ इनटू ब्रेड लेंथ माने लावथाय इनिफ्राय नै माने ब्रेड माने एबा गुवार दा नाय दा जों बानियाव मा फज'नो हायो जोङो लेंथ इनटू ब्रेड लेंथआ मा जोंनिया 2x सानजा इनिफ्राय ब्रेडआ जाबाय जोंनिया x इक्वल टू 800 क्लियर ना लोगोफोर दा नैखौ सानजाबदो सानजाबा मा जागोन बे जागोन 2x स्क्वायर इक्वल टू 800 implies that x square equal to 800 by 2 equal to 400 so implies that x square equal to plus minus root over आं खेबसेनो माबाखाना होनसै 20 स्क्वायर माने जोंनो 20 स्क्वायर जाबा नाय 20 सानजाबा जोंना बेसेबां मोनो 400 मोनो ज' 400 खौ जों मा खालामनो हायो 20 स्क्वायर खालामनो हायो आरो नैखौ जोङो थ' x इक्वल टू नैखौ होखायाबो जायो बिथिं होनो हाबा गैखाया जों केन्सेल खालामखानो हायो इखौ स' x इक्वल टू प्लस माइनास 20 मोनबाय नाय प्लस माइनास 20 मोनबाय नाथाय जोङो बै x नि माना जोंना x नि माना बेवहाय मा जानो हाया जोंनिया मा होनदों माइनासआ नेगेटिभा जानो हाया स' जोंनिया पजिटिभ मोनबाय नालाय बे जोंनिया जानो हागौ जुदि जोङो x नि मानखौ अनलि जुदि नेगेटिभल' मोननायमोनब्ला बेबायदि आयतारि बागाननि महर दानो हाया होननानै जोङो लिरगोमोन नाथाय जोंनिया x नि माना जोंनिया पजिटिभबो मोनबाय स' देयरफॉर x डाज नट इक्वल टू -20 नाथाय x इक्वल टू बेसेबां x इक्वल टू 20 मोनबाय स' देयरफॉर आयतारि थाइजौनि गुवार इक्वल टू 20 मीटर बिनिफ्राय लावथाय इक्वल टू 2x मोनना 20 into 2 इक्वल टू 40 मीटर बिनिफ्राय आरो बेबायदि महरनि बागान थानो हायो स' बेखिनिखौ नोंथांमोना सिम्पलि लिरना होबानो जाबाय स' गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो सावरायलायनोसै स' आं कुइसनखौ नोंथांमोननो नै दिन्थिना होनाय जाबाय नायदो मा होनो गाहायाव होनाय थासारिया जानो हाथावना जुदि जानो हाथावो बिसोरनि दानि बैसोफोरखौ दिहुन जुदि जानो हाथावब्ला जों दानि बैसोखौ दिहुननो होदों आरो जानो हाथावाब्ला बैसोखौ दिहुननो होआखै सानै बिसुखुनि बैसोनि दाजाबगासेया 20 बोसोर
4 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोनि सानजाब गासैया बोसोराव 48 मोन दा बेखौ जोङो खालामदोंसै आरोना गोबाव खालामलासिनो exercise 4.4 question number इवन बा question number 4 हमना लानोसै आङो हमना लाबाय सानै बिसिगुनि दानि बैसो बिसिगुनि दानि बैसो प्रेजेंट एज आरोना दानि बैसो इक्वल टू मा बैसोखौ इक्वल होआ बैसोखौ x आरो आं मा हमखो दानि प्रेजेंट एज अफ बिसिगु सानैनि दानि बैसोखौ मा हमखो x आरो y दा according to question 1 मा होनदों जोंनिया सानै बिसिगुनि बैसोनि दाजाबगासे माने दानि बैसोनि दाजाबगासेया बेसेबां जायो होनदों 20 माने x plus y इक्वल टू बेसेबां 20 बेना क्लियर ना लोगोफोर बिनिफ्राय according to question 2 नायदो स' बिनिफ्राय जों मा खालामनो हायो x इक्वल टू 20 माइनास y जों बेबायदिबो लिरनो हायो गोसोब्ला नाय बेवहाय नाय नैखौ x खौ बिथिं लाखिनो हागोन y खौ लाखिनो हागोन नोंथांनि गोसो बायदि ज' नोंथाङा y खौ आन्था x खौ लाखिना y खौ इथिं लांनांगौ होननानै खोथा गैया जे नोंथाङा y खौबो लाखिनो हायो according to question 2 4 बोसोरनि सिगां स' 4 बोसोरनि सिगां बिसोरनि सानजाब गासैया स' बेबायदि 4 बोसोरनि सिगां होनना बुङोब्ला जों मा खालामगोन माइनास खालामखानांगोन स' x माइनास 4 बिनिफ्राय y माइनास 4 इक्वल टू बेसेबां होनदों सानजाब गासैया 40 क्लियर ना लोगोफोर बेबायदि अंखौ जों खालामखादों स' बेनिखाय आं इमान बुजिलाबाबो नोंथांमोना बुजिखागौ जानांगौ मानोना नोंथांमोना जुदि प्रिभियास पार्टफोरखौ नायाखैब्ला बेनिखायनो बुंदों नायनानै ला बेनि उनाव नाय x नि मानखौ जों मा फज'गोन 20 माइनास y फज'नोसै x नि मानखौ ओमफ्राय y माइनास 4 इक्वल टू 48 स' इमप्लाइज दैट बेखौ दा बिदि दांख'बा मा जागोन 16 माइनास y जाबाय y माइनास 4 इक्वल टू 48 जाबाय ओमफ्राय क्रस माल्टिप्लिकेशन बिदि खेबसे बेखौ सानजाब बिदि खेबसे बेखौ सानजाब आं खेबसे गोलावखौनो खालामना होनोसै माइनास y माइनास 4 इक्वल टू 40 इमप्लाइज दैट दा सानजाबदो 16y माइनास बिदि सानजाबा 4 सानजाब 6 24 इनफार 64 जाबाय नैबे इनफार नैबे y स्क्वायर माइनास माइनास ने प्लस जागोन हा 4y इक्वल टू 48 so implies that दानाय y स्क्वायर खौ आं सिगाङाव लाबोनोसै बिनिफ्राय 16y प्लस मा जागोन नैबे 20y माइनास 64 नै बिथिं लाबोबा मा जागोन माइनास 40 इक्वल टू 0 implies that माइनास y स्क्वायर प्लस 20y माइनास बिसोरखौ दाजाबदो माइनास जों दाजाबखानांगौ जों मिथिखागौ 12 10 नैबे 11 इक्वल टू 0 बेबायदि जाबाय दा बिहियर नाय बेवहाय जोङो जुदि नैखौ जुदि जों थाफुङा जों नायग्रोमनो होयोब्ला जों मा खालाम मानि मानखौ चेक खालामोमोन जोङो नैनि मानखौ चेक खालामोमोन b स्क्वायर माइनास 4ac बिनि मानखौ जोङो चेक खालामोमोन दानि उनाव बिहियर बेवहाय नैनि उनाव लिरबा नैखौ लिरनाङा नैखौ आं जास्ट ओरैनोसो बुजायदों बिनि उनाव नैखौ हियारनिफ्राय लिरबो हियार a इक्वल टू मा a इक्वल टू माइनास 1 b इक्वल टू मा 20 and c इक्वल टू बेसेबां माइनास 1 1 2 therefore b स्क्वायर माइनास 4ac नि मानखौ जों चेक खालामदोंसै आरोना b नि माना 20 स्क्वायर जाबाय ओमफ्राय माइनास 4 आथ' माइनास 4 थाबाय ओमफ्राय a नि माना जाबाय माइनास 1 ओमफ्राय c नि माना बेसेबां माइनास 1 1 2 इक्वल टू नैबे जाबाय 400 जाबाय ओमफ्राय माइनास मा जाखो माइनास प्लास नि अलरेडि माइनास थाखागोन 4 सानजाब 1 1 2 स' इक्वल टू 400 माइनास 4 दं 1 1 2 सानजाबदो 8 4 4 बेसेबांखौ 448 इक्वल टू दा नैनिफ्राय नैखौ दानख'बाय जागोन जों दा माइनास 48 मानोना नै 400 नि साय 448 आ गेदेर आरो 448 नि सिगाङाव जों दा माइनास दं नाय अब्ला नाय b स्क्वायर माइनास a नि माना जोंनिया मा जाखो 0 निख्रुइ उन्दै जाबाय स' नाय 0 निख्रुइ जुदि जोंनि माना जुदि उन्दै जायोब्ला जोंना बेयो थाफुङा एबा रोदा थाया स' बेनिखायनो बेयो मा जानो हायो बेनिखायनो लिरनोसै आं डाइरेक्ट स' देयारफर गाहायाव होनाय थासारिया जानो हाथावा स' देयारफर थासारिया
थासारिया जानो हाथावा स' बेबायदि सिम्पल नोंथांमोना लिरना होबानो जाबाय थ' गोबाव खालामलासिनो जोङो नेक्स्ट कुइसनखौबो सावरायखादोंसै लोगोफोर स' एबारनिया जाबाय लास्ट कुइसन 5 नाम्बार नायदो कुइसना मा दोङो सोरगिदिं सीमा 80 मिटार आरो दब्लायथिनि 400 मिटार स्क्वायर मोनसे आयतारि पार्क महर होनो हाथावना जुदि हायो बिनि लावथाय आरो गुवारखौ दिहुन स' सोरगिदिं सीमाया जोंनिया 80 मिटार दं आरो दब्लायथिया दं जोंनिया 400 मिटार आरो बिनि जोङो माखौ दिहुननांगौ जोङो गुवारखौ आरो बिनि लावथायखौ जोङो दिहुननो नांगौ सिम्पल आरो ना नोंथांमोना प्रसिडिउर बायदि खालामलांबाय थाबानो लास्टआव एन्सार ओंखारहैखायो 4.4 नि एबारनिया मा नाम्बार 4.4 नि एबारनिया 5 नाम्बार हमना लानोसै आं हमना लाबाय आयत ना जुदि सोरगिदिं सीमा दिस आयत होनदों आयतनि गुवार इक्वल टू x हमबाय आयतनि लावथाय इक्वल टू y हमबाय so दा according to question सोरगिदिं आयतनि सोरगिदिं सीमा इक्वल टू जानाय जोंनिया 80 मिटार आरो आयतनि सोरगिदिं सीमानि फर्मुलाया मा जोंनिया 2 into L plus B equal to 80 so नाय 2 L नि माना बेसां L नि माना x इनिफ्राय y नि B नि माना सॉरी L नि माना जोंनिया उल्टा लिरबाबो जेबो नङा जोंनिया बेखौ L नि माना जोंनिया आनिथिं लिरबाय हा L नि माना जोंनिया y नि लावथायखौ y हमबाय इनिफ्राय गुवारखौ मा हमदो x हमदो हा आङो उल्टा लिरदों नैखौ नैथिं लिरफ्लांबाय बेखौ इथिं लिरबाय दाननो बाबाय आरोना आङो जेबो नङा दा बिनि उनाव नाय implies that x plus y equal to मा जागोन 80/2 equal to 40 माने x plus y equal to बेसेबां मोनखो जोङो 40 मोनबाय so implies that दा x खौ लाखिनानै y खौ इथिं लानोसै दानि बायदि दा मा जाखो x equal to 40 minus y so एबार नेक्स्टआव जाबाय according to question 2 दा नाय according to question 2 होदों मादो आयतनि दब्लाय इक्वल टू बेसां आयतनि दब्लाय इक्वल टू 400 मिटार स्क्वायर दा आयतनि दब्लायनि फर्मुलाया मा जोंनिया लेंथ इनटू ब्रेथ सो x डट y इक्वल टू 400 सो बेबायदि जों खालामखाबाय थादो सिन्था खालामनो गोनांथि गैया जोङो दा x नि जायगायाव जोङो नैगि मानखौ फजनसै x नि जायगायाव मा फजगोन आङो 40 माइनास y इक्वल टू 400 सो दा इखौ दा माबा दोनसै y दं y स्क्वायर जागोन इखौ 40y जागोन ओमफ्राय माइनास y स्क्वायर इक्वल टू 400 सो बिनि उनाव नैथिं लिरनोसै आङो implies that minus y square plus 40y minus 400 equal to 0 so जों बेबायदि मोनबाय so दा बेखौ जों थाफुङा चेक खालामनो कारणे जोङो दानिनि बायदि चेक खालामदोंसै so therefore b square minus 4ac equal to दा b नि here बेवहाय लिरनांगोन जोङो here a नि माना बेसेबां a equal to minus 1 b equal to 40 and c equal to बेसेबां c equal to minus 400 so बेबायदि जोङो लिरबाय so दा b नि माना बेसेबां b नि माना 40 दा नैबे जोंनिया 40 स्क्वायर होबाय माइनास 4 सानजाब a नि माना बेसेबां minus 1 into b नि माना बेसेबां minus 400 दा बिसोर 40 स्क्वायर खालामबा जोंनिया मा जागोन 1600 जागोन ओमफ्राय माइनास प्लास ओमफ्राय प्लास माइनास जागोन ओमफ्राय 4 दं मा जागोन सानजाबा 1600 दाय बेखौ जोंनिया मा मोनखो लोगोफोर 0 मोनबाय स' नाय 0 जुदि मोनोब्ला जोंनिया मा जायो थाफुङो जों दानिनो बुंखादों आरो 0 मोनोबा थाफुङो बाट बिनिया मा जायो मोननैबो मा जायो रोदाफोरा मा जागोन जोंनिया थाफुंनायनि लोगोसे रोदा मोननैया मा जागोन जोंनिया समान जागोन थामहिनबा लावथायदों आरो गुवारदों obviously माना जोंनिया मा जागोन समान जागोन आरो बेबायदि जुदि थायोब्ला जोङो मोनसे डाइरेक्ट जौगानाय मावसुलु फर्मुलाखौ बाहायनानैबो जोङो डाइरेक्ट खालामनो हाखायो so therefore x equal to मा जागोन x
बेवहाय जोंना y मोनना स' बिनिखाय जोङो y इक्वल टु लाजागोन आरोना x इक्वल टु लायो जोङो y इक्वल लानि y इक्वल टु जोंना मा जागोन माइनास b प्लास माइनास रुट ओभार b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a ना जोंना नै b स्क्वायर माइनास 4ac नि माना 0 जायोब्ला जोङो नै मोनसे फर्मुलाखौ खालामबानो जाबाय नोंथांमोना सानजाबगिरि बिजिरनानै दिहुननो हागोन बाट नैबायदि जुदि माबाखौ थायोब्ला जों नैबायदि फर्मुला खालामबा गोरलैयैनो जोंनिया सल्भ जायो मानोना नैखिनानि माना जोंना लाथिख' मोनखादों नालाय नैया b स्क्वायर माइनास 4ac नि माना लाथिख' स' बेनिखाय जोंना डाइरेक्ट लाथिख' फज' हागोन आरो बेवहाय स' बिनि माना जोंना माइनास 40 जाबाय बिनिफ्राय नाय बाट नैनि माना लाथिख' जोंना बेखौथ' जों मिथिखाबाय 2 ओमफ्राय a नि माना माइनास 1 स' इक्वल टु मा जाखो माइनास 40 बाय माइनास 2 माइनास माइनास केन्सेल इक्वल टु बेसे जागोन जोंना 2 स' दा y नि माना बेसे मोनखो 2 मोनबाय दा बे y नि मानखौ बेवहाय फज'दो नैयाव फज'दो नोंथाङा नै मोनसेयाव दा बेखौ आं 1 बो होनो हागोन स' देयारफर 1 इमप्लाइज देट नै 1 नि जायगायाव फज'नोसै आरोना x इक्वल टु 40 माइनास y नि माना बेसेबां 20 इक्वल टु दा मा जाखो x नि मानखौबो जों बेसेबां मोनखो 20 मोनबाय दानिनो बुंखादों जोंना समा जाखानांगोन होननानै दा मा डाइरेक्ट दा लास्टआव लिरना होबानो जाबाय जे आयतनि गुवार इक्वल टु x इक्वल टु 20 मिटार बेनिफ्राय आयतनि लावथाइ इक्वल टु x इक्वल टु 20 मिटार स' नै भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सावरायबाय स' नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो दङब्ला नै चेप्टारनि सायाव एग्जाम्पल होनोब्ला माबा होनोब्ला नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो जोंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानबा जोंखौ सापर्ट खालामनो गोसो दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै लाबानो जाबाय स' गोजोननाय लोगोफोर